जोंनि हरिसिंगा स्पर्ट्स एसोसिएशननि बानजायनायाव थांनाय 8 आगस्तनिफ्राय बे गेमा जाजेनदोंमोन। होनायनि माबाया जाहैबाय जोंहा इन्टार भिलेज फुटबल टुर्नामेन्ट। दा बे होनायनि जाहोना जाबाय जोंहा गामियाव गोबां माने प्लेयार्सफोर दङ। दा बे गोबां प्लेयार्सफोरा दिनै गेलेनो रोंगौथि दङब्लाबो खाबुखौ मोना। बिनि थाखाय जोंनि हरिसिंगा रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशना बे टीमफोरनो गेलेनो खाबु होनो थाखाय बे इन्टार भिलेज टुर्नामेन्टखौ होनाय जादों। मोनबेसे हान्जाया बेयाव बाहागो लाफैदों? टटेल जोंहा 22 टीमा बेयाव बाहागो लादों। देरहासारफोरनि जायफोरा बे टुर्नामेन्टआव देरहागोन बिथांमोननो ट्रफिजों लोगोसे प्राइज मानि दङ। बिथांमोननो जोबथा बादायलायनाय खालि होनाय जागोन। जोबथा बादायलायनाया माब्ला जागोन? दासिम जोंहा दिनै गेमा नैथि क्वार्टार फाइनाल जागासिनो दङ। दा बे जोबनायनि उनाव सेमि फाइनाला जागोन। सेमि फाइनालनि उनाव फैगौ 3 सेप्तेम्बर खालि बे जोबथा बादायलायनाया जागोन। जायफोरा सेमि फाइनालाव देरहालांगोन बिथांमोनानो बे जोबथा बादायलायनायाव बाहागो मोननो हागोन। रायजो राजानिसिम मा खौरां हरदों दैथायहरनो सानदों? जोङो हरिसिंगा स्पर्ट्स एसोसिएशननिफ्राय खावलायनाय थायोदि जे फैगौ सेमि फाइनाल मोननै गेम जागोन। बे सेमि फाइनाल गेमावबो लैहोर फैनानै जोंनि बे गेलेनायखौ थुलुंगा होफैगोन। आरो बेजों लोगोसे फैगौ 3 सेप्तेम्बर खालिबो जोंनि बे हरिसिंगा ओनसोलनि रायजो राजा बयखौबो जोङो लैहोर फैनानै जोंनि बे गेलेनायखौ नायफैनो आरो बा मदद होफैनो थाखाय जों खावलायहरनाय थाबाय।